हेलो एभ्रिवान लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों दायो बे समाव नोंथांमोननो मोनसे जा मुख्यमंत्रिनि आत्मनिर्भर स्किम असम स्किम बे स्किमखौ जोङो एप्लाइ खालामनो हानाय जाबाय जेराव नोंथांमोना बेखौ रेजिस्टार खालामनांगौब्ला माबायदि खालामनांगौ बेनि स्टेपखौ एसेब्लाबो नोंथांमोननो दिन्थिगोन दायो फैबाय आङो नैबे अफिसियेल साइटआ बेयो जाहैबाय आसाम केरियार वेबसाइटनि सिङाव हाबनानै जोङो बेबायदि मोनसे अपसन मोननो हादों जेरै बेहाय रेजिस्ट्रेशन फर्मनि थाखाय क्लिक हियार बिदि अपसन मोनदोंना नोंथाङाबो क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेबायदि इन्टारफेस फैगोन आरोना इन्टारफेस फैयोब्ला नोंथाङा बेवहाय मा होनो इन्टार इउर नेम नोंथांनि मुं बेनिफ्राय मा खालामगोन नोंथांनि मुं बेहाय इमेलबो बिदों ना होमबा नोंथांनि मुं बेनिफ्राय गाहायाव नाय नोंथांनि मा नाम्बारनो कन्टेक्ट नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि कन्टेक्ट नाम्बार बेनिफ्राय नोंथाङा पासवर्ड बानायनानै बेहाय होनांगोन बेहाय आरोबाव बे नोंथाङा जा टाइप खालामदों पासवर्ड बेखौ नैबाव सेकेन्ड टाइम खालामबावनांगौ कनफार्म पासवर्डनि थाखाय बेनिफ्राय नोंथाङा अटिपि सेन्ड अटिपिआव क्लिक खालामदो अब्ला नोंथाङा अटिपि फैगोन अब्ला इन्टारफेस मोनसे गोदान फैगोन बेहाय अटिपिखौ एन्ट्रि खालामनानै नोंथाङा क्लिक खालामबावदो दायो बेहाय नोंथाङा केपचा होबाय केपचा होखांनायनि उनाव बे केपचाखौ मोजाङै सिनायनानै नोंथाङा होनांगोन आरो सिनायाखैब्ला नैबाव खनसे रिफ्रेस खालामनो हागोन केपचाखौ बेनिफ्राय नोंथाङा सेन्ड अटिपि बेयाव नुनो मोनदोंना बेहाय क्लिक खालामनानै होदो अब्ला नोंथांनि मबाइलाव अटिपि फैगोन आरोना नायदो नोंथाङा अटिपिआ जुदि गोरोबाखैबा बेबादि जागोन बेहाय फेल सिकिउरिटि कड डास नट मेट्च बिदि देखायगोन आरोना नोंथाङा एगेन नोंथाङा टाइप खालामफिनदो दायो नायदो बेफोरबायदि मोनसे अन टाइम पासवर्ड फैबाय आरोना बेहाय बेबायदि अटिपि फैबाय अटिपि फैनानै दानिया नोंथाङा बेवहाय एन्टार खालामदो आरोना अटिपिखौ एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा साबमिट अटिपि बेहाय थुदो जों बेबायदि साबमिट अटिपि थुयोबा जों बिदि इन्टारफेस मोनगोन आरोना बेबायदि इन्टारफेस मोनोबा नोंथाङा मा खालामदो बेवहाय गासैबो नांनाय माने नोंथांनि एड्रेस बेहाय फिलआप खालामनांगौखौ नोंथाङा बेहाय फिलआप खालामदो गासैबो बेहाय फारि फारि नोंथाङा आं दिन्थिगोन दायो नायदो लोगोफोर बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननायनि उनाव नोंथाङा बेबायदि फिलआप खालामनांगोन आरोना बेहाय नोंथाङा नोंथांनि मुं फादार्स नेम जेन्डार बेनिफ्राय नोंथांनि केटेगरि डेट अफ बार्थ पेन कार्ड नाम्बार बेनिफ्राय आधार नाम्बार बेनिफ्राय एक्सचेन्ज कार्डनि नाम्बार आरोखि ना बेखौ गासैखौबो होखांजोबनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन बेवहाय भेरिफाइ बेथ' भेरिफाइड जाखानाय नङा होमबा नोंथाङा जेराव मबाइल नाम्बार अटिपि एन्टार खालामनानै भेरिफाइड जाबाय बेनिफ्राय मा खालामनांगौ बेवहाय जों बेहाय क्लिक खालामोबा बुजिनानै मोनगोन बे बक्सआव मा लिरनांगौ बेयाव जों मा लिरनांगौ नाय नोंथाङा बबे स्किल्स मा सेक्टरनि आन्दाराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो जेरैहाय नोंथाङा मा प्रुफ होनो जेरैहाय सासे फिसारि हिसाबै नङा होमबा बा माबा मोनसे जेरैहाय बाव क्लिक खालामोबा नुनो मोनो जेरै नोंथाङा सासे नुनो मोनदों नोंथाङा नै बेवहाय सेल्फ इमप्लयमेन्ट आफ्टार प्रफेशनेल कर्सेस बेहाय ना हर्टिकालसाराव ना सेरिकालसाराव ना पल्ट्रि डायरि बेफोरबायदि फिगारि नोंथाङा माबे स्किल्सनि आन्दाराव एबा मा खामानिनि प्रुफआव नोंथाङा बे लनखौ लानो सानदों नैबे आरोखि ना बेनि सायाव नोंथाङा बेखौ मा खालामनांगोन बे अपसनखौ नोंथाङा मोजाङै साननानै क्लिक खालामनांगोन जुदि नोंथाङा बेफोरबायदि हाबायाव जुदि गैयाबा बेबायदि माखासे खामानियाव नोंथाङा जुदि गैयामोनब्ला जेरै नोंथाङा स्टेसनारि बिजनेस सेक्टर मावोना बेनि आन्दाराव दङ ना मा आन्दाराव दङ जेब्ला नोंथाङा बेहाय थानाय जेरावबो गैया अब्ला नोंथाङा नैबेहाय आदार सेक्टर इनक्लुडिं सार्भिसेसआव बेहाय नोंथाङा क्लिक खालामनो हागोन आरोना अब्ला नायदो टाइप अफ ट्रेड नोंथांनि बेहाय ट्रेड आरोना बेयो ट्रेडिं आदार्स जेरैहाय मेनुफेक्सारिं सार्भिस ट्रेडिं बेहाय नोंथाङा नैबे आदार्सआवबो होनो हागोन बेनिफ्राय मा खालामनांगोन बेहाय आपल'ड फट'ग्राफ खालामनांगोन आरोखि बेवहाय मोनसे नुनो मोनदों बेहाय नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन डाइरेक्ट नोंथाङा फन साइडजों खेबनानै नोंथाङा बेवहाय आपल'ड होनांगोन आरोना बेनि फाइल साइजआ जागोन बेहाय खमावनो 20 KB निफ्राय 400 KB जानो नांगोन आरो
बेनिफ्राय गाहायाव मा प्रसेस दङ बेखौ नायदो पारमानेन्ट एड्रेस बेहाय एड्रेस हिसाबै 1 लाइन 2 लाइन 3 लाइन जा बे एड्रेसखौ एड्रेस 1 एड्रेस 2 बेखौ गासिबो नोंथाङा फिलआप खालामनांगोन आरोखि बेनिफ्राय लेजिस्लेटिभ एसेम्बलि नैबेखौबो मा होनो लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटिउसन बेखौबो नोंथाङा टाइप खालामनांगोन बेहाय गासिबो अपसना गावनो फैगोन बे क्लिक खालामबानो नोंथाङा बेखौ सिलेक्टल' खालाम आरोखि ना बेनिफ्राय इमेल एड्रेस बेयो मास्ट बि बेयो नांथारगोन बेनिफ्राय एकाडेमिक हाइएस्ट एकाडेमिक क्वालिफिकेसन नोंथाङा बेहाय गासैबो क्वालिफिकेसनखौ बबेखौ सिलेक्ट खालामो बेनि माखासे डिटेल्स पार्सेन्टेज बेनि मार्क्स बेनि गासैखौबो नोंथाङा बेहाय सिलेक्ट खालामनानै होजोबनांगोन आरो नायदो डिग्री नेम बेवहाय नैबाव क्लिक खालामोबा जों मा मोनो हाइएस्ट एकाडेमिकआव बेवहाय गोजौआव नुनो मोनदों हाइएस्ट एकाडेमिक क्वालिफिकेसन बेवहाय क्लिक खालामदो अब्ला नोंथाङा नुनो मोनबाय आप टु क्लास 10 निफ्राय लानानै बेसेबां नोंथाङा डिग्री बेसेबां नोंहा क्वालिफिकेसन दं बेखौ नोंथाङा नायनानै लादो आरोखि बेवहाय मार्क जाया बेनिखायनो आं बेवहाय थुनानै दिन्थिनोसै मेट्रिकुलेसन एचएस ग्रेजुएसन पलिटेकनिक डिप्ल'मा पोस्ट ग्रेजुएसन प्रफेसनेल डिग्री कर्स बेफोरबायदि दङ नोंथाङा बबे मोनसेनिया नोंथांनि क्वालिफिकेसन बेहाय नोंथाङा क्लिक खालामदो बेनिफ्राय गासैखौबो बेहायनो मा होनना बुंदों मा खालामनांगौ बेवहाय नोंथांनि कर्सनि मुंखौ लिरनांगोन नेम अफ दा कर्सनि ओमफ्राय बर्ड एबा इउनिभार्सिटि बेखौ नोंथाङा लिरनांगोन बेवहाय बेनिफ्राय मा खालामनांगोन बेवहाय बेनि उनाव गासिबो पार्सेन्टेज बेहाय डेट अफ पासिं माबे इयाराव नोंथाङा पास जादों बेनिफ्राय पार्सेन्टेज बेनिफ्राय बेहाय डिभिजन आरोना फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन बे अपसनखौ क्लिक खालामदो बेनिफ्राय गाहायाव डिक्लेरेसन नुदों बेहाय नोंथाङा टिक मार्क होदो टिक मार्क होखांनायनि उनाव सेभ एन्ड नेक्स्ट नैबे गोथां गाबनि नुदोंना सेभ एन्ड नेक्स्टआव थुदो अब्लानो बे मोनसे स्टेप बारगोन आरोना लोगोफोर दायो फुल भिडिअ नोंथांमोननो बेखिनियाव लाबोजोबब्ला नेक्स्ट आङो लानानै फैगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअखौ जेब्लाबो मोनबाय थानो हायो अब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसैमोन थेंक्स फर वाचिं